खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। फिन खेबसेबाव आरो दिनै आं नोंथांमोनखौ आंनि बड'लेण्ड आइजो इउटुब चेनेलावहाय बरायहरबाय। सोरबाफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबा डिसलाइक खालाम, आनसाबस्क्राइब खालाम, शेयार दा खालाम। आंनि बुंनाय बा माबा मोनसे खोथायाव नोंथांमोना जुदि आंनि बुंनाया माबा मोनसे नेगेटिभ पइन्ट ओंखारदोंबा आंखौ आंनि आंगोनि बर' फिसा होननानै आंखौ गासैबो निमाहा होबानो जाबाय। गिबियावनो आं बेखिनिखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो बुंलायनानै नोंथांमोननिसिम आं निमाहा बिग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाहैबाय आं मोनसे मैयासो मोन्दों आङो बे माला समाव माबायदि माने माला समाव बे जादोंमोन बा माला बियो बेनिफ्राय बेवहाय थांखो माने बेखौ आं मिथियाखै। जायखिजाया आं मैयासो बेखौ मिथिदों। दा जिखियानो जाया बेनो दिनैनि टपिकआ। आं दिनै जा खोथाखौ आं लानानै नैबे भिडिअखौ आं लानानै फैफिनदों बे बनसुनि बारग' बुंथिगिरि रंगुल बर' ना रंजुल बर' बिथाङा दिनै सासे बनसु आफादनि बुंथिगिरि जानानै दिनै बिथाङा इउपिपिएलआव जइन जाहैबायनो। बे खोथाखौ आं मैयासो मिथिनाय जादों। बेखौ आङो दिनै फंनैसो खोथा सोंनो नागिरदों। नोंथाङा आंखौ गाज्रि मोनो मोजां मोनो बे नोंथांनि खोथा। आं दिनै सोरनिबा आफादनि जानानै बे भिडिअखौ आं लाबोनाय जायाखै। आं रायजोनि जोंनि जातिनि बर' फिसा हिसाबै आं दिनै लाबोदों। नोंथाङा आंखौ गावनि बिनानाव होननानै माबा मोनसे गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। माने बे सोंथिखौ आं लाबोआ सानबाबो दिनै लाबोनो गोनां जादों। मानो होनोबा दिनै एनडिबिफोरा ओरैबायदि आलाय सिलाय जानानै दङ। बिथाङाथ' दिनै सासेया जेलाव दङ। बेखौथ' गासै जोंनि अलरेडि अल टटेलि जोंनि बर' रायजोआनो मिथिगौ। बेनिफ्राय दिनै बनसु आफादा मानो ओंखारनायमोन? बनसुखौ दादोंमोन जोंनि जातिनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय। अब्ला बिनिनो बुंथिगिरिया दिनै मानो इउपिपिएलआव हाबखो? बिथाङा इउपिपिएलआव मा नुहुरखो? बिथाङा आफादनि बुंथिगिरि जानानै इउपिपिएलआव हाबनानै मा फोरमायथि होनो सानखो रायजोफोरनो? बे मोनसे सोंथि। इउपिपिएलआव नोंथाङा थाखानि थफ्लाखौ नुहुरबाय नामा? नितियाव नोंथाङा सिगांनो बनसु जोनोम जायैनि सिगांनो जुदि इउपिपिएलआव बा राजनितियाव थांनो गोसोमोनबा आफादनि मानो बुंथिगिरि जायामोन? हारिखौ अनसायनो नागारै दिनै राजनितियाव नोंथाङा मा नुहुरखो? ना थाखानि थफ्लाखौ बेवहाय नुहुरबाय? बनसुआथ' जेबो गैया बेखौ मिथिगौ। खिन्थु मानि थाखाय फैदोंमोन बनसु आफादा? हारिनि थाखाय फैदोंमोन। दिनै नोंथाङा सासे बारग' बुंथिगिरि जानानै बे आफादनि जिखिनि टिम दङ बेखौ माबायदि सामलायनो सानखो आरो मा फोरोंगोन? आं इउपिपिएलआव दिनै जइन जाबाय, आं एसेबां थाखा मोन्दों, फै नोंसोरबो होननानै मा उननि सानथ्रिफोरखौ बरायनोसै नामा? आवगायनो बेनि सिगांनो आफादनि बुंथिगिरि जायै सिगांनो नोंथाङा जुदि राजनितिजों थानो गोसोमोनबा, राजनितियाव हाबनो गोसोमोनबा बेनि सिगांथ' हाबनो हायोमोन ना? आफादनि मानो बुंथिगिरि जाहैखो? दिनै सासेया इउपिपिएलआव हाबहैगोन बा बिपिएफआव हाबहैगोन, बे बनसुआ मा जागोन? दिनै सासे मानसिया बेनिफ्राय बेवहाय थांबा बनसु आफादा गाज्रिनो। बनसुनि मानसिफोरा इउपिपिएलआव गासैबो जइन जाजोब्बायनो। बनसुनि मानसिफ्रा बै सासेया बिपिएफआव हाबहैबायनो। आरो राजनितियाव मा मोनखो नोंथांमोना? राजनितियाव मा मोनखो? दिनै हारिनि थाखाय जिखिनि थांखिखौ लानानै आरोबाव फिन खेबसेबाव दिनै एनडिबिफोरा एक्स एनडिबिफोरा ओरैबायदि आलाय सिलाय जानानै दं। बे आलाय सिलायखौ नुनानै दिनै दाफिनबाय बनसु आफाद दानानै दिनै आरो मा मावखो? माथो राजनितिजोंसो बांसिन थांगासिनो दङ। राजनितियाव गासैबो थाखानि थफ्लाखौ नुहुरजोब्बाय नामा? सिमाङाव नुहुरजोब्बाय नामा? बे हरनि उन्दुनायाव जोंनि बनसु आफादाव जेबो गैया, आं राजनितियाव थांनानै थाखा खामायनोसै, आंबो सोरनिबा सनानि मासिखौ मोनगोन खोमा, बिदि साननानै नोंथांमोना बेफोरबायदि खालामगासिनो नामा? आफादखौ मानो बदनाम होखो? आफादखौ मानो बदनाम होनो सानखो नोंथांमोना?
दिनै सासेनि गेजेराव सोरबा सासेया इउपिपिएलआव हाबैबाय हाबैनायजों लोगोसे मा होनो दिनै बनसु आफादनि ओरैथोरिया ओरैथोरि खालामबायनो ओरैथोरि जाहैबायनो बिदि खालामबाथ' सासे मोजां दैदेनगिरियाबो बा सासे हारिखौ सिबिनो गोरोङाबो जुदि सासे मानसिनि थाखायनो दिनै 10 जननि गेजेराव दिनै सासेया माबा मोनसे खामानि गोरोन्थि खामानि मावोबा 9 जनखौबो जों गोरोन्थि नुखागोन बे खोथाया सैथोखा बेखौ गासैबो नोंथांमोनाबो मिथिखायो जि टिमनि सासे मानसिया सासे बुंथिगिरि बा सासे लिडारानो बेखिनि खामानिखौ मावोबा गासै टिमानो बदनाम मोनो आफादनि सासे बारग' बुंथिगिरि जानानै दिनै मानो बेफोरबायदि खालामखो मानो इउपिपिएलआव जइन जाहैखो दिनै नोंथाङा बेसो आंनिया सोंथि नोंथाङा गाज्रि मोनो मोजां मोनो बे नोंथांनि खोथा आरो रायजोफोर आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा आंखौ गावनि साननानै गावनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय मानो होनबा आङो माने बर'नि खोथा सानोबा जोंनि हारिनि जोंनि जातिनि आं बाथ्रा सानोबा ओरैबायदि माने बोरैबा मोनो दिनै आरो मोनसे खोनालाय बे सासे बारग' बुंथिगिरियानो दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय इउपिपिएलआव थानानै बियो जिखिनि आफादा थांखि लादोंमोन बे थांखिखौ अससेयावनो माने लामा ससेयावनो जों बस'सिगोन नामा अब्ला जोंनि बड'लेण्डनि सिमाङा मा जागोन सिमाङैनो थामारसिगोन नामा गासिबो मानो खौसे जानो रोंला मानो थाखाजोंल' मानो गोजोमखो थाखाया मावबानो फैयो माथो राजनितियावल' फैयो नामा थाखा बांला गारि मटर गासैखौबो लुबैनानैनो जादोंना बेफोर खामानिया नोंथांमोननि आफादाव दाफै सोरबा राजनितिजों गेलेनो लुगैदोंबा राजनितिजोंनो थाबाय था आरो बड'लेण्डनि सिमांखौबो दा नुखा आरो अबेबा जौसाङाव थांनानै जों मोजां मोजां बाथ्राखौ बुंनोबो नांखाया बेखिनिखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दिनै सोंथि खालामनो होननानै फैनाय जादों मानो होनोबा सोंथिया खालामनो गोनांखा बे नोंथां आरो सोंनोबो गासिबो सोंनोबो लुबैयो नाथाय मा होनो साहस मोना सोंनो आं जुदि दिनै बेफोरबायदि सोङोबा आंखौ बेबा मा खालामो मालाय बिसोर थाखानि मानसि जों जेबो रोङा जों जेबो गैया आंखौ जुदि माबा मोनसे केस होयोबा आं मा जागोन बिदि होननानै माने जाय बुंनो गोसोआव साननानै थायो बे गोसोनि साननायजोंनो बे थाखागोन किन्तु आं सहायनानै थानो हायाखै मानो होनबा आं दिनै भिडिअखौ बिनिखायनो लाबोफिननाय जादों नोंथाङा आंखौ गावनि बिनानाव होननानै निमाहा होबानो जाबाय बे सोंथियाथ' गासैबो खालामखानांगोन नङा होमबा आं दिनै बर'नि थाखायसो जोंनि हारिनि थाखायसो आं दिनै माने दुखु मोनदों आरोना बिथिं आफादजों बिथिं थाहैबाय दिनै इउपिपिएलआव जइन जाबाय बेथ' दुखुनि खोथाखाना थ' रायजो राजा नोंथांमोन बुंबाथ' खोथाया माने गोबां ओंखारो बेखिनियावनो आङो दोनथ'नोसै गोजोन्थों जय बर' हारिनि